खालामबाय रुपाथि मायथाइ फोरबो बस्ला बियादुलाय बाथौ गौथुमनि बे रुपाथि मायथाइ फोरबोखौ जोबोद गाजा गोमजायै खुंनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों आरो बे साखाफारा जानाय बेलायावनो जों फाइनेन्स साब कमिटिनि चेयारमेन दङ जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा लानो सानदों जिहेतुके रांखान्थिनि बेलायावनो गासैबो हाबाफारिया सोनारो ओंखायनो रांखान्थिनि बेलायाव बेसेबां जौगानाय लाबोदों बिथांसिम आं मिथिनोबा गिबियावनो बारा नागिरनाय जाबाय गिबियावनो आं बिथां कामदेब दैमारि बिथांखौ बाथौ बिबुंसारनि जानानै बाथौ बिबुंसारनि बिथांखौ आं फाइनेन्स साब कमिटिनि कनभेनर जानानै बिथांखौ बरायनाय थाबाय जिहेतुके रुपाथि मायथाइ फोरबो बस्ला बियादुलाय बाथौ गौथुमनि आरो नोंथाङा बानजाय आफादनि रांगिरि बिफाननि कनभेनर बे हिसाबै नोंथाङा बे आफादखौ बोरै खुंफुंलांनो हागोन होननानै फोथायनाय दं नंगौ जों दिनै जिहेतु बाथौ धोरोमा बर' हारिनि धोरोम बेखौ जों साननानै जों बे रुपाथि मायथाइ फोरबोखौ गुबुननि खाथियाव थांनानै आखाइ फोलावाजासे जोंनि बर'नि मादावनो जोंनि गामिफोरनिफ्रायनो जों रांखावरि खांनानै जों बे रुपाथि मायथाइ फोरबोखौ जों खुंनो सानदों आरो जों गोबां थांखि लादों जे जों मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गामि गिदिराव 20,000 आरो गामि फिसायाव 15,000 जों रां खेन्दा बिहरदों आरो बिथांमोनखौ लानानै जों बिथांमोननि गामिफोरनि आफादगिरि नेहाथारिफोरखौ लानानै जों गोबां खेब जों सावरायनाय जादों आरो बिथांमोननिफ्राय जों गोबां मोजां सुबुरुन मोनदों बिथांमोना गावनि धोरोमखौ फोथांना लाखिनायाव आरो बे रुपाथि मायथाइ फोरबोखौ खुंफुंनायाव रांखावरिजों लोगोसे बेसाद मुवाबो होनानै आरो गावनि श्रमदानखौ होनानैबाबो रुपाथि मायथाइ फोरबोखौ मोजाङै खुंफुंगोन होननानै बिथांमोना जोंनिसिम बिथोन होदों जिहेतुके रुपाथि मायथाइ फोरबोनि नोंथाङा फाइनेन्सियेल साब कमिटिनि कनभेनर बे रुपाथि मायथाइ हाबाफारिनि गेजेरजों माफोर हाबाफारिफोर दङ होननानै नोंथांमोना फोसावनो नागिरदों हाबाफारिया गोबां दङ जोंहा जोंनि बर' समाजनि जि बेले बेजे नेमखान्थि बेफोरखौ जों बे रुपाथि मायथाइ फोरबोनि हेफाजाबै जों बेले बेजेफोरखौ फोस्रांनानै मोजां बे नेमखान्थिजों लाबोनो जों सावरायनो आरो गोबां जों माबानिफ्राय जिहेतु गायसनजेननायनिफ्राय 25 बोसोर जाबाय बे रुपाथि मायथाइ फोरबोहालागै जोंनि जिखिनि डेभेलप जाबाय गामिफोराव जे दिनै मबाइलनि जुगाव गथ'फोरा फरायनो गारनानै मबाइलखौ बांसिन बाहायदों आरो गाज्रि बेसादफोरखौ बेबहार खालामदों बेफोरखौ जों गामिफोराव सावरायनानै जों फोसाबनो नाजादों आरो गोबां गामिफोरा दा मोजां जाबोदों आरो खुदियाफोराबो फरायनायाव बाहागो लानो हादों जों बेखौ फोथायनाय दङ आरोबाव जों बे रुपाथि मायथाइ फोरबोनि हेफाजाबजों जोंनि बर' सुबुंनि जि रांखावरिनि जिथु बेबस्था बेखौबो जों माबायदिहै जों सोलियोब्ला रांखावरिखौ गोबां न'खराव खामायनो हागोन बेफोरखौबो जों गिबि सानाव जोंहा 20 अक्ट' खालि जों गिबि सानाव जोंहा थान्दै मेल जगोन जोंनि दुलाराय बाथौ गौथुम जोंनि बस्ला बियाबनि थान्दै मेल जगोन माइनाव आफादनि थान्दै मेल जगोन लाइमोन आफादनि थान्दै मेल जगोन आरो बै लाइमोन आफाद माइनाव आफाद आरो बाथौ गौथुमनि गुबै आफादनि थान्दै मेलाव जों बेफोरखौ मोजां गाज्रि सावरायगोन आरो गाज्रिफोरखौ जों गाज्रि नेमखान्थिफोर गारनानै मोजां नेमखान्थि जों दानो हानायनि जों थांखिफोरखौ लागोन